Hey everyone, खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेमसेबाव बरायहरनाय थाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोबा नायलांबाय थादो। नै दायो जोङो थांगासिनो मैना पुख्रि मन्दिराव फुजा होनो शिब मन्दिराव। नोंथांमोना नायलांबाय थादो। बिदिब्ला नै आङो लोगोखौ लिंहरबाय, लोगोखौ माबार फैदो होननानै। नै दायो जोङो मन्दिरनि गेट मोनहैबायानो, ओमफ्राय बिथिंजाय लोगोफोरा गासा होरि थाव होरि बिबार होरि बायनानै लाबाय। ओमफ्राय नै जेथिंबो मानसि जासोगारदों। ओमफ्राय मन्दिरा सायावसोनो आरो पाहारसायावसो गाखोलांनांगौनो गोजौआव। आंबो मिथिया, फार्स्ट टाइम फैनाय। ओमफ्राय नै बिथिंजायबो मन्दिर मोनसे दङ, बेहाय थाङासै जोङो। ओमफ्राय नै जोङो गाखोलांबाय थाबाय आरो। ओमफ्राय नै मालाय ब्लग लासोदों लोगोआ। नै दायो जोङो मन्दिराव मोनफैबायानो, ओमफ्राय नै मानसिफोर जासोगारदों आरो। ओमफ्राय नै जायगाफोरखौ नायनानै ला, नै जा समायना आरोना। ओमफ्राय गाहायावसो आरो मन्दिरा, गाहायाव ओंखारलांनांगौ। ओमफ्राय नै अखा हानानै जा फिस्ला जादों आरोना जायगाफोरा, मानसि बुरजा गाग्लिनायजों माजों जा फिस्ला जादों आरोना। ओमफ्राय मोजाङै थाबायलाङाबा गोलैनो नागिरो आरोना। नै नायदो, नै जा मानसि। ओमफ्राय नै जोङो फुजा होखांनानै ओरिखांनानै नै दायो जोङो फुङाव ओंखाम जाबाखैमोन नालाय पुरि जानानै लाबाय। ओमफ्राय नै जोङो मन्दिरनिफ्राय फैखांनानै दायो दारागाव थांगासिनो आरो। ओमफ्राय नै बिथिंजा उनथिंजा लोगोफोरा फैगासिनो। ओमफ्राय नायदो, नै दायो दाथ' दैज्लां बोथोरनि दिन नालाय माइ गायनायजों जा सोमखोर सोमखोर समायना नुखादों आरोना जायगाफोरखौ। ओमफ्राय दंफां सारि सारि पाहारखाय जि समायना नुखादों दारागावनि लामाखौ, नै ससेखौ नै जा समायनाखा आरोना। आंथ' फार्स्ट टाइम फैनायसै नालाय एबारो। ओमफ्राय जा मोजां मोनखादों आङो बार नांनायजों, बार खोलो खोलो। ओमफ्राय नै दारागावआवबो जा बार बारदोंमोन आरोना, गुसु दै बोहैनायजों माजों। अखाबो हाहां हाहांनो जा बोथोरा समायना जाखादोंमोन आरोना, थान्दानो। ओमफ्राय नै दैजों दसे गेलेबाय आङो, लोगोआ हावखांना हरलायबाय आरोना दैखौ, दैमानिखौ।